mau singo hap nile nusan no ke Redekain nilang kalar ku jab mojang mendeng deh आङो kalar ku jab buria nangdeng नै जा आसोलनि न'आ फैखादोसो नङाबाथाय मोनला रावबो हाबनानै देखायनोसै आं मा मा रुम बेयो मा ड्रयिं रुम नै किचेन बे किचेन रुम attached bathroom toilet dong siङाव wow kalar होदों deh jing kalar होगासिनो थुब्लानि न'लै बिन्दासलै जि मोजां बार फैयो दे होद बेहायसो फैनानै थाफैनांगोन ओइ गरम मोनदोंलै होननानै एसिनाव खारनै बिनि न' बिनि बारा खारनाङाब्रा फैदोलै थाब थाब बाजिफोरा सेसलै नङाबा मोननाय नंला नै एकदम मोजां न' लुखादों रुमखौथ' देखायजोबखाबाय आं सिङाव मा मा